मुसलपुरनि सुजुकी डिलार जिहेतु टू व्हीलार मट'मेनिया सुजुकी मुसलपुर होननाय नामाव जों दिनै साननैनि हाबाफारि जेराव जोङो फ्रि सार्भिस होगासिनो आरोना जेनेबा धरिलक जोंनाव जिखिनि कास्टमार जोंनियाव लानाय बा गुबुन डिलारफोरनिफ्राय लानायफोरनि थाखायबो बे सुबिदाखौ जों माने लाना फैदों जेनेबा जोंनियाव फ्रि सार्भिस जागोन लोगोसे स्पेयार पार्टस एसेसरिज बेफोरावबो जों डिसकाउन्ट होनाय जागोन ओमफ्राय बेनिफ्राय लोगोसे दा जोंनिया फेस्टिभ अफारफोरबो सोलिगासिनो जोंनि डिलाराव फाइनेन्सनि बा जोंनि साइडनिफ्राय जि अफार हायो जों बेखौबो होगोन लोगोसे एक्सचेन्ज अफार जिखुनु बोराय गारि स्कुटि बाइक लाबोनानै जोंनियाव सोलायफैनो हागोन जोंना बे सुबिदायाबो दं लोगोसे आरो ल' डाउन पेमेन्टआव फाइनेन्स बानायना हरनो हागोन जोङो बेखिनियानोसै बायगिरि बिथांमोनखौ मा खावलायगोन बायगिरि बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायगोन जेनेबा जोंनियाथ' सुजुकी होनबाथाय नोंथांमोना बहुतआनो मिथिगौ बहुतआ मिथियाबो जानो हागौ जोङो माइलेजनिया बिराद मोजां सुजुकिया धरिलक जोंना दा गोदान एक्सेस 125 सीसी जेराव जोङो 60 प्लासआलासे माइलेज मोननायखौ खोनायो कास्टमारफोरनिफ्रायबो बा ओरैनो जों इउटुबफोरनि रिभिउआवबो नायनो हायो नोंथांमोना लोगोसे मडेला जोंना स्कुटिया मोनथामानो दं बार्कमेन स्ट्रीट होननाय 125 सीसीआव मोनसे दं लोगोसे एभिनिस 125 सीसी दं ओमफ्राय एक्सेस 125 सीसी बेफोर हाबाफारिखौ खुंफुंदों नोंथांमोना सानबेसेनि थाखाय बेखौ जों साननैनि थाखाय लादों 28 and 29 आगस्ट गतिके नोंथांमोना बे सुबिदाखौ लाफैनांगौ आरो थाबनो जेनेबा फ्रियावनो लेबार चार्ज जेराव जों थाइसेबो लानो जानाय नङा लेबार चार्जखौ बाखि एसेसरिज आरो स्पेयार पार्टसावबोथ' डिसकाउन्टआव थाखाबाय बेखिनियानोसै